डिलिमिटेशन समस्ति दाफामफिननाय बेखौ इलेक्शन कमिशन अफ इंडिया भारतनि बिसायख'थि आय'गा फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय बिनि जि अर्डार अधिघोषणाया आरम्भ जाबाय आरो बेबायदियै आसामनि 126टा समस्ति आरो 14टा लकसभा समस्ति बेखौ एरिया बिनि भिलेज बिनि पपुलेशन गासैखौबो नायनानै बे दाफामफिननाया जागोन आरो बांसिन बेयाव इम्पर्टेन्स होदों जे जिल्लानि सिङाव बा मोनसे प्रशासनिक एडमिनिस्ट्रेशननि सिङाव समस्तिफोरखौ बोरै थिक खालामनानै लाखिनो हायो दा बेखायनो बिटिआरआव सिगाङाव जोङो सलिड आरो पार्शियेलि माने आबुङै आरो माने खावस्लिङै प्राय 18टासो समस्ति दङमोन दा बेखौ दाजाब दानख' खालामनानै 14टा समस्ति एसेम्ब्लिनि समस्ति बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो मोननै लकसभा सीट क'क्राझार आरो उदालगुरि बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो बे खसरा बा बे ड्राफ्टआ जाबाय 2001 सननि पपुलेशन सेन्सासखौ लानानै डिलिमिटेशन एक्ट 2002 बे मोनसे आयेननि गेजेरजों 2007 आरो 8 आव बे ड्राफ्टखौ फोसावनाय जादोंमोन आरो बे ड्राफ्ट मथे आसामनि समस्तिफोरनि जि माने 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 गासै महर मुस्रिखौ जों दायो नुबाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे इलेक्शन कमिशना जि मोनसे अर्डार फोसावदों बे अर्डारजों गोदानै माखासे हाबाफारिफ्रा जागोन आरो बेयाव रुल्स रेगुलेशन टार्म्स एंड कंडीशन नर्म्स बिथांमोना दाबो फोसावाखै फोसावगोन दल संगठनफोरनिफ्राय बिथांमोना हियारिं लागोन रिकमेन्डेशन लागोन एडभाइस साजेसन लागोन आरो गुबुन गुबुन जायगाखौ बिथांमोना भेरिफाइ खालामगोन बे हाबाफारिया खोब सम्भब जों मिथिनायाव 6-8 मासनि गेजेराव जोबगोन जोङो मोनसे बेबायदि मोनसे आइडिया खालामदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 नि जि ड्राफ्ट बे ड्राफ्ट मथे जुदि हाबा मावोब्ला बे ड्राफ्टखौनो एसेल' माइनर मडिफिकेशन खालामनानै जुदि हाबा मावोब्ला 2007 नि जि ड्राफ्टआव दङ मा जे क'क्राझार लकसभा समस्तिया जोङो 75 बोसोर भारत उदांस्रिनि उनाव इन्डियान पार्लियामेन्टआ जेला दाजादों आरो भारत आसामनि जि माने एसेम्ब्लिखौ जेला दानाय जादों क'क्राझार लकसभाखौ जोङो एसटि ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनबोदों आरो 545 लकसभा समस्तियाव बा एमपिनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय बर' मानसिया थांनानै दिल्लीयाव बर' हारिनि ट्राइबेलनि इन्टारेस्टआव खोथा बुंहैदों बे जोंनि फान्डामेन्टेल पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल मोनसे राइट दा बे जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार समस्तिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालामनानै अपेन देखायदों आरो उदालगुरिखौबो अपेन देखायदों दा बेखायनो जोंनि दाबिया जाबाय जे क'क्राझारा खुनु कारनाव डिरिजार्भ आनरिजार्भ जानो मोना बे स्टेटासखौ एज इट इज थानांगौ आरो बे जिहेतु 6 सिडुलनि सिङाव डिफु समस्तिया डिमा हासाव आरो कार्बि आंलं 6 सिडुलनि सिङाव डिफु समस्ति लकसभा क'क्राझारा 6 सिडुल समस्तिनि सिङाव दा 6 सिडुल एरेन्जमेन्टआ इन्ट्रेस्ट अफ द ट्राइबेल आरो ट्राइबेलनि प्रटेक्शन राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ नोजोर होनानै 6 सिडुल क्रिएसन खालामो जेराव ट्राइबेल थायो बेनो जुदि एसटिनिफ्राय बन्सित जायोब्ला जेराव ट्राइबेलनि प्रटेक्शननि बाथ्रा कन्स्टिटिउसना होदों बेयाव जुदि एसटिनि माने राइट्सआ जुदि गैया जायोब्ला बेखौथ' जों मालाबाबो मानिनो हाया दा बेखायनो जोङो उइदाउट एनि कमप्रमाइज जोंनि स्टेन्डआ क्लियार जों बेयाव आपस खालामनाय नङा जे क'क्राझारा एज इट इज बियो माने समस्तिया बाहाल थानांगोन आरो बेयाव ट्राइबेलनि पपुलेशना खमायदों ओरै जादों बे जिखिनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल पपुलेशना खमायाखै बेयाव सोरबा एनक्रोच खालामदों इलिगेलि सन्देहजनक नागरिकफ्रा दिनै हाबफैबाय आरो बिनि थाखायनोथ' गोबां समाव दाङाबाजि जाबाय माहारियारि दाङाबाजि जे जोंनि जायगाखौ सोरबा दखल खालामनो नागिरदों जोंनि बेलेन्ड ब्लकनि ट्राइबेलनि हाखौ एनक्रोच खालामदों आरो बे एनक्रोच खालामनायखौ सरकारा प्रटेक्शन होनांगौ जायफोर एनक्रोच खालामदों इलिगेलि एभिक्सन खालामनांगौ बे जोंनि दाबि खिन्थु बेखौ खालामनो थाङैयावनो दरं उदालगुरियाव जाबाय क'क्राझार चिरां धुबुरी बे मोनसे हारियारि दाङाबाजि जाबाय गोबां समाव बेबायदि जाबाय थेवबो सरकारा बिनि सायाव जेरैबायदि प्रटेक्शन होनांगौ बेखौ लाबोआखै आरो बेखायनो आं खावलायो जे खुनु कारनाव बेखौ कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा आरो भारत सरकार आसाम सरकार इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जोङो क्लियार मेसेज होदों जे नोंथांमोना ट्राइबेलनि इन्टारेस्टनि उल्था मावोब्ला गणतान्त्रिक शान्तिपुर्ण जंगि आन्दलन जागोन आरो गाबोनो जोङो इनिशियेलि बर'नि गासै माहारियारि आफाद जोंनि थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ आरो गासै माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टी UPPL BPF
बर'आ बर' मानसि जोंनि बिजेपि खालामनाय बर' मानसि कंग्रेस माने दलाव जायफोर हाबा मावगासिनो दङ बयखौबो लानानै एक्स एमपि एक्स एमएलए जोङो ज' सावरायगोन बिथांमोननि मतामतखौ लागोन आरो इउनाइटेड मोनसे मुभमेन्टनि थाखाय जोङो बेयाव डिसकास खालामगोन आरो जोङो गुबुन गुबुन हान्जायाव थानो हानाय गोबां जोंहा एसे फारागथि थानो हानाय खिन्थु जातीय सार्थआव ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव पलिटिकेल राइट कनस्टिटिउसनेल राइटनि इन्ट्रेस्टआव बयबो ज' फैनांगौ आं बेखौनो गुरैयै खर' गंग्लायै खावलायहरबाय। गोजोन्थों।